खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी। गिबियावनो नोंथांनो सरकारा होनाय न' नांगौना नाङा? जुदि नोंथांनो सरकारि न'नि गोनांथि जादों एबा सरकारि न' मोनाखै अब्ला बे खौरां थारैनो नोंथांनि थाखाय। नंगौ, बे समाव सरकारि न' मोनैफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोनथाव खौराङा बेनोदि सोरखारा रायजोनि लाख लाख निखावरि सुबुंफोरनो 1,20,000 रां होगोन। बे रांखौ सरकारा पाक्का न' लुनो थाखाय होनाय जागोन। नोंथाङा सरकारा फोसावनाय बे रांखौ मोननो थाखाय गासै मोन गुथा खामानिखौ मावथारनांगोन। माबोरै नोंथाङा सरकारा होनाय पाक्का न'नि मुलाम्फाखौ मोननो हागोन बेफोरखौ बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फारि फारि फोरमायथिलांगोन। फोरमायनो लादोंदि सरकारा नोंथांनो पाक्कानि न' लुनो थाखाय 1,20,000 रां होगोन। गोरलै राहाजोंनो नोंथाङा बे मुलाम्फाखौ मोननो हागोन। आधार कार्डजों लोगोसे नोंथांनाव जुदि कालारिं फट' दं अब्ला नोंथाङा थाबैनो सरकारि न' मोनगोन। सरकारा गोदानै 3,76,000 न'फोरखौ रायजोनि गोरिब सुबुंफोरनो होगोन। जायफोरा सोरखारि न'फोरनि थाखाय आर'ज होआखै बिसोर आर'ज गाबनांगौ। सरकारा फोरमायबावनाय बायदिब्ला मुलाम्फा मोनग्राया बेंक एकाउन्ट थाथारनांगोन। जुदि नोंथाङा थारैनो सरकारा होनाय न'खौ मोननो लुबैदों अब्ला नोंथांनाव थाथारनांगोन मोनसे बेंक एकाउन्ट। बिजों लोगोसे आधार कार्ड, पान कार्ड आरो भटार कार्ड सिनायथि बिलाइ थानाया गोनांथार। सिनायथि फोरमान बायदियै डकुमेन्ट एक्टिभ मबाइल नम्बरा नोंथांनाव थानांगोन। मिथिबावनाय बायदिब्ला नोंथांनि बोसोरारि आयनि फोरमान बिलाइ, कालारिं फट'नि गोनांथि जागोन। सरकारा फोसावनाय नैबे PMAYMIS.gov.in बे वेबसाइटनि गेजेरजों नोंथाङा सरकारि न'नि थाखाय आर'ज गाबनो हागोन। फिन फोरमायबावदों दि सरकारा पाक्का न' गैजायैफोरनो 2025 मायथाइ आरो 2026 मायथाइनि थाखाय 3,76,000 सरकारि न' होनाय जागोन। जायफोरा सिगाङाव फारिलाइनिफ्राय बोखारजादोंमोन बिसोर बे खेबाव गावसोरनि न'फोरखौ मोननो हागोन। जुदि नोंथांनि दानारि आयआ 15,000 रां नोंथाङा अब्लाबो सोरखारि न' मोननो हागोन। नोंथांनाव जुदि 5 बिगा हा दं अब्लाबो नोंथाङा सोरखारि न' मोननो हागोन। थारैनो नोंथांनि न'आव साखा खबनै गारि दं अब्लाबो नोंथाङा जेबो जिंगासिनांगौ गैया। नोंथांनि न'आव साखा खबनै गारि दंब्लाबो सोरखारा होगोन नोंथांनो गंसे पाक्कानि न'। बे रादाबखौनो फोसावदों रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी। गिबियावनो नोंथांनो सरकारा होनाय न' नांगौना नाङा? जुदि नोंथांनो सरकारि न'नि गोनांथि जादों एबा सरकारि न' मोनाखै अब्ला बे खौरां थारैनो नोंथांनि थाखाय। नंगौ, बे समाव सरकारि न' मोनैफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोनथाव खौराङा बेनोदि सोरखारा रायजोनि लाख लाख निखावरि सुबुंफोरनो 1,20,000 रां होगोन। बे रांखौ सरकारा पाक्का न' लुनो थाखाय होनाय जागोन। नोंथाङा सरकारा फोसावनाय बे रांखौ मोननो थाखाय गासै मोन गुथा खामानिखौ मावथारनांगोन। माबोरै नोंथाङा सरकारा होनाय पाक्का न'नि मुलाम्फाखौ मोननो हागोन बेफोरखौ बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फारि फारि फोरमायथिलांगोन। फोरमायनो लादोंदि सरकारा नोंथांनो पाक्कानि न' लुनो थाखाय 1,20,000 रां होगोन। गोरलै राहाजोंनो नोंथाङा बे मुलाम्फाखौ मोननो हागोन। आधार कार्डजों लोगोसे नोंथांनाव जुदि कालारिं फट' दं अब्ला नोंथाङा थाबैनो सरकारि न' मोनगोन। सरकारा गोदानै 3,76,000 न'फोरखौ रायजोनि गोरिब सुबुंफोरनो होगोन। जायफोरा सोरखारि न'फोरनि थाखाय आर'ज होआखै बिसोर आर'ज गाबनांगौ। सरकारा फोरमायबावनाय बायदिब्ला मुलाम्फा मोनग्राया बेंक एकाउन्ट थाथारनांगोन। जुदि नोंथाङा थारैनो सरकारा होनाय न'खौ मोननो लुबैदों अब्ला नोंथांनाव थाथारनांगोन मोनसे बेंक एकाउन्ट। बिजों लोगोसे आधार कार्ड, पान कार्ड आरो भटार कार्ड सिनायथि बिलाइ थानाया गोनांथार। सिनायथि फोरमान बायदियै डकुमेन्ट एक्टिभ मबाइल नम्बरा नोंथांनाव थानांगोन। मिथिबावनाय बायदिब्ला नोंथांनि बोसोरारि आयनि फोरमान बिलाइ, कालारिं फट'नि गोनांथि जागोन। सरकारा फोसावनाय नैबे PMAYMIS.gov.in बे वेबसाइटनि गेजेरजों नोंथाङा सरकारि न'नि थाखाय आर'ज गाबनो हागोन। फिन फोरमायबावदों दि सरकारा पाक्का न' गैजायैफोरनो 2025 मायथाइ आरो 2026 मायथाइनि थाखाय 3,76,000 सरकारि न' होनाय जागोन। जायफोरा सिगाङाव फारिलाइनिफ्राय बोखारजादोंमोन बिसोर बे खेबाव गावसोरनि न'फोरखौ मोननो हागोन। जुदि नोंथांनि दानारि आयआ 15,000 रां नोंथाङा अब्लाबो सोरखारि न' मोननो हागोन। नोंथांनाव जुदि 5 बिगा हा दं अब्लाबो नोंथाङा सोरखारि न' मोननो हागोन। थारैनो नोंथांनि न'आव साखा खबनै गारि दं अब्लाबो नोंथाङा जेबो जिंगासिनांगौ गैया। नोंथांनि न'आव साखा खबनै गारि दंब्लाबो सोरखारा होगोन नोंथांनो गंसे पाक्कानि न'। बे रादाबखौनो फोसावदों रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा।